खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जाय समाव डक्टरफोरा बेरामि नायनायनि मुङाव बेरामिफोरनिफ्राय सासेयाव 300 निफ्राय 600 सिम रां लादों, बे समाव सासे डक्टरा बेरामि नायनायनि मुङाव बेरामिफोरनिफ्राय सासेयाव 10 रांल' लादों। डक्टर महरै इसोर बायदि खामानि मावनाय डक्टर रन्जन गगैनि बे मोजां खामानिखौ ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरानो गोजोन फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिश्वनाथनि भाबैनि डक्टर रन्जन गगैया थांनाय 1992 मायथाइनिफ्रायनो बेरामि नायनायनि मुङाव बेरामिफोरनिफ्राय सासेयाव 20 राङै लाबोदोंमोन, नाथाय दा कभिड-19 नि थासारिखौ नायनानै बिथाङा सासेनिफ्राय 10 रांल' लादों। बेल' नङा, डक्टर रन्जन गगैया बेनिख्रुइबो आरोबाव मोजांसिन खामानि मावनानै समाज सिबिदों। बिथां डक्टर रन्जन गगैया आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमायाव रायजो जानाय बैसोगोरा गथ' गथाय, गोरबोआव गोनां आइजोफोर आरो दुखुथिया नखरफोरनोबो थांनानै बेसेन नाङालासे फाहामथाय होयो। जाय समाव कर'ना भाइरास गोसारनायनि थाखाय डक्टरफोरा बेरामिफोरनिफ्राय सिगांनिख्रुइ बांसिन रां लादों, बे समाव बिथाङा बेरामिफोरनिफ्राय खमसिनसो रां लादों। बेसेन लायालासे फाहामथाय होनायनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि आसाम अरुणाचल सिमायाव गोबां बर', कार्बि आरो आदिबासि बिदा फंबायफोर दङ जाय जोबोद दुखुथिया, बेनिखायनो बिथांमोनखौ मदद होनो थाखायनो बेसेन लायालासे फाहामथाय होयो होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। रायजोआव बाइक सिखावफोरनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिया जागासिनो दङ। 9 साननि गेजेरावनो हमनो हादों गं 30 खावनाय बाइक। बे जाथायखौ लानानै मैया चिरां जिल्ला पुलिस मावख'नि हलाव खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआरनि आइजिपि एल.आर. बिश्नय बिथाङा फोरमायथिदों दि चिराङाव थांनाय 1 जुलाइनिफ्राय 8 जुलाइसिम 8 साननि गेजेरावनो गं 30 खावनाय बाइकफोरखौ हमनो हादों। बेनि सिगां 20 जुननिफ्राय 30 जुन 10 साननि गेजेराव गं 36 खावनाय बाइकफोरखौ हमनो हादोंमोन। गासै 18 साननि गेजेरावनो गं 66 खावनाय बाइकफोरखौ हमनो हादों आरो बे दायाव दासिम 4 सिखावफोरखौ हमनो हानाय जाबाय। हमनो हानाय 4 सिखावफोरनि मादाव सासे गेरेजनि बिगोमाबो दङ। 1 जुलाइनिफ्राय 8 जुलाइनि गेजेराव हमनो हानाय गं 30 खावनाय बाइकफोरखौ रुनिकाटा पुलिस थानानि सिंनिफ्राय गं 21, फानबारि पुलिस थानानि सिंनिफ्राय गं 7 आरो धालिगाव पुलिस थानानि सिंनिफ्राय गं 2 हमनो हादों। बाइक सिखावफोरनि हेंथायै गोख्रों नायबिजिरनाय खामानिया दासिमबो जागासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे सेकेन्ड हेन्ड बाइक बायग्राफोरखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायदों, मानोना खावनाय बाइकखौ नोंथाङा मिथिस्लाबैयाव बायफ्लांदोंब्लाबो आयेन बायदियै बाइक फानग्रा आरो बायग्रा सानैबो दायनिगिरि जागोन होननानै फोरमायथिदों। सेकेन्ड हेन्ड बाइक बायोब्लाबो पुलिस थानायाव थांनानै खौरां हैनो हागोन, नङाब्ला डिटिअ अफिसाव थांनानै बाइकनि डिटेल्सखौ भेरिफाइ खालामहैनो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आसाम पुलिसआ खावनाय बाइकफोरखौ बिगोमाफोरनो गथायफिननो थाखाय मोनसे एप बानायगासिनो दङ। एपआ थाग थियारि जायोब्लानो माबोरै बाहायनाय जायो बेनि सोमोन्दै फोसावनानै होनाय जागोन आरो खावजानाय बाइकखौ जुदि पुलिसआ हमनो हादोंब्ला बे एपनि गेजेरजोंनो बाइकनि इन्जिन नाम्बार एबा चेसिस नाम्बार होनानै थार बाइकनि बिगोमाया गावनि बाइकआ बबे पुलिस थानायाव दङ बेखौ गोरलैयैनो मिथिनो हागोन होननानैबो फोरमायथिदों। फैगौ 6 दाननि गेजेरावनो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाया जागोन, बे खोथाखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव दावबायहैनानै फरायसालिफोरनि फोरोंगिरि आरो फरायसालिमाफोरनि मावथिफोरजों फरायसालिनि थासारिखौ सावरायलायनायजों लोगोसे गसाइगाव बिएड फरायसालिमायाव गार्लस हस्टेलनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियावबो बाहागो लाहैदों बिथां प्रमद बर'आ। बेयावनो खौरांगिरिफोरनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदियैनो भेन्सार फरायसालिफोरखौ फैगौ 6 दाननि गेजेरावनो सोरखारि खालामनाया जागोन। लोगोसे प्रमद बर' बिथाङा जुन दाननि गेजेरावनो टेट क्वालिफाइ जानाय केन्डिडेटफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जागोन होननानै बुंनायनि सायाव खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन। बेनि फिननायखौ बिथाङा होदों दि हाइ स्कुलनि थाखाय टेट क्वालिफाइ जानाय केन्डिडेटफोरखौ थाबैनो थिसननाया जागोन। बेनि खामानिया फ्राय मावफुंजानायनि लामायाव। गुबुन फारसेथिं एलपि आरो एमइनि थाखाय खामानिया दासो जागायजेनदों होननानै फोरमायथिदों बिथां प्रमद बर'आ। बाक्सानिफ्राय लांखारजानाय बिमा फिसा सानैखौ आसाम पुलिसआ रैखा खालामनो हाबाय। रायजोआव आइजो फालांगि खालामनाय जाथाया बांगासिनो दङ। आसामनिफ्राय आइजोफोरखौ बुरखायनानै गुबुन रायजो फारसे फानहरबाय थानाय खौरांखौ मोनबाय थानाय जादों।
बाक्सा जिल्लानि तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय रामेचुबुरि ओनसोलनि मोनसे गामिनिफ्राय बिमा आरो 9 बोसोर बैसोनि फिसाया थांनाय 22 जुननिफ्रायनो गोमानानै दंमोन। बिसि गोमानायखौ लानानै फिसाय भुबनेश्वर दासआ तामुलपुर पुलिस थानायाव केस फाइल खालामदोंमोन। लोगोसे आसाम सरकार आरो पुलिसनिफ्राय मदद नागिरनानै मोनसे भिडिअबो ससियेल मिडियायाव हगारदोंमोन। ससियेल मिडियायाव भिडिअआ भाइरेल जानायनि उनावनो गोख्रों जादोंमोन आसाम पुलिसनि नागिरनायाबो। आसाम पुलिसनि गोख्रों नागिरनायनि गेजेरजोंनो बिमा आरो फिसाखौ लांखारनानै बिहाराव फानहरग्रा दायनिगिरिखौ धुबुरीनिफ्राय हमनो हादों। दुथांनि मुङा जहेरुल इस्लाम। दुथां जहेरुल इस्लामखौ लोगोआव लाफानानै आसाम पुलिसआ बिहारसिम थांदोंमोन आरो लांखारजानाय सानैखौबो बिहारनि कृष्णगंज जिल्लानि बाहादुरगंज पुलिस थानानि सिङाव थानाय प्रेमनगर ओनसोलनिफ्राय रैखा खालामनो हादोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां जहेरुल इस्लामआ आइजोखौ मोजां मोनफ्लानानै गुबुन रायजोआव फानहरदोंमोन। फोरमायथिनाय दुथांफोरा खायसे आइजोफोरजों मोजां मोनफ्लानानै आरो खायसे आइजोफोरनो खामानि होगोन बायदि बायदि बुरखायफ्लानानै आइजोफोरखौ गोरलैयैनो गुबुन रायजोआव फानहरो। बारग' एनडिएफबिफोरा हाग्रायाव थांफिनोब्ला बे दाया आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि जागोन। बे खोथाखौ बुंथिदों बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलिनिफ्राय 30 किल'मिटारसो गोजान खावब्ला सेन्टारनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव ढेकियाजुलि आनसलिक, सा ढेकियाजुलि आरो बेलसिरि गासै मोनथाम दखराजों जयैनो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा सावरायलायदोंमोन। बिथांमोनहा बे सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर गोरोबथाजों सिगां गोजोनदोंमोनब्लाबो दा बिटिआर गोरोबथाजों गोजोन गैया होननानै फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथायाव थानाय दफा बायदियैनो बारग' एनडिएफबिफोरनो जिउ खुंलांनायनि थाखाय होनाय 4 लाख रांखौबो दासिमबो 30% मोनफुंनो हायाखै होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ हालाय-हाफाय खालामदों आरो गावजों गावनि गेजेरावनो माइगाब जुजाय खालामदों। बिटिआर गोरोबथाया गोजोन गोरोबथामोनब्ला मानो दिनैसिमबो रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै होननानै सोंथि खालामदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथायाव थानाय दफा बायदियै बारग' एनडिएफबिफोरनि केसखौ बोखारनो नागारै बारग' एनडिएफबिफोरनि सायाव गोदान गुबुन गुबुन केस हाबसिनबाय थायो आरो नागिरहैबाय थायो। बेफोरखौ लानानै सोरबा बारग' एनडिएफबिआ गाज्रि लामा लाफिनोब्ला एबा हाथियार हमफिनोब्ला बिनि गुबै दायनिगिरियानो आसाम सरकार आरो बिटिसि सरकार जागोन होननानैबो गोख्रों रावजों फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बिटिसि सरकारखौ बिटिआरनि सिङाव थानायफोरनि थाखायल' बांसिन गोसो होनाय बायदिखौ नुदों। बिटिआरनि बायजोआव थानायफोरखौ जेबो खौरां लायाखै होननानैबो फोरमायथिदों आरो बिटिसि सरकारखौ समानै नायनो थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा। बेफोरनि अनगायैबो बैसो थानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ साख्रियाव थिसननांगौ आरो जायफोरा बैसो बारलांबाय बिथांमोननो मोननो गोनां 4 लाख रांखौ थाबैनो होनांगौ होननानैबो दाबि खालामदों। बारग' एनडिएफबिफोरजों लोगोसे जायफोर सोमावसारनायाव मुंख्लं जानो गोनां जादों बिथांनि न'खरनो आरो जायफोर आइजोफोरा सोमावसारनायाव आर्मि पुलिसफोरजों जिनाहारि खालामजानांदों बिथांमोननो गासैनोबो मोननो गोनांखौ होब्लासो लोगोसे बारग' एनडिएफबिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायोब्ला आरो केसआ बोखारजाजोबोब्लासो बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होननानै गनायनानै लानो हागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। साननैसो सिगां कभिड-19नि थाखाय रायजोआव एसअपि फोसावनानै होनाय जादोंमोन आरो मोन 7 जिल्लाफोराव आबुङै कन्टेनमेन्ट जन फोसावनाय जादोंमोन। बे मोन 7 जिल्लाफोरनि मादाव बिश्वनाथ जिल्लायाबो दंमोन। बिश्वनाथ जिल्लानि थाखाय दा डिसिआ गोदान एसअपि दिहुननानै होबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लायाव कभिड-19नि गोसारनाया बांसिन जागासिनो दङ, जायनि थाखाय सुबुंनि थुबुर जानायखौ होबथानो गोदान एसअपि दिहुननानै होनाय जादों। बिश्वनाथ जिल्लानि थाखाय फोसावनानै होनाय गोदान एसअपिनि बायदिब्ला सेथियाव दङ गासैबो गेलामाल दखानफोरा सानजौफुनि 12 रिंगायावनो बन्द थासिगोन। सिगांनि समाव मोनाबिलि 5 रिंगासिम गेवनाय थायोमोन। नैथियाव दङ मैगं फानग्राफोर जाय आबाद बिफानजों गनायथि होजानाय बिथांमोनहाल' सानजौफुनि 12 रिंगासिम न' थांनानै फानहैनो हागोन। थामथियाव दङ गासैबो सोरखारि नङै कनस्ट्राक्सन जेरै न' लुनाय बायदिफोरखौ बन्द खालामनो नांगोन। ब्रैथियाव दङ कारफिउनि समा सिगांनि बायदियैनो थागोन, अदेबानि रावबो सुबुं एबा गारि मथर थांलाय फैलाय जानो हानाय नङा। खालि इमारजेन्सि आरो एसेन्सियेल सार्भिसाल' थागोन। बे आयेना मैयानिफ्राय जागायजेननानै गोदान बिथोन फैजासिम थागोन आरो बेफोर आयेनखौ सिफायोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों।
बेराफारसेथिं कामरुप मेट्र'आवबो कभिड-19नि गोसारनायखौ बांसिन जानायखौ नोजोर होनानै डिसिआ गोख्रों राहा लानो थाखाय आखायाव लादों। कामरुप मेट्र'आव मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम कारफिउ, नाथाय गोबां सुबुंफोरानो मोनाबिलियाव बेरायनो थाखाय ओंखारो। बेनिखायनो सोरबा मोनाबिलियाव बेरायनो ओंखारोब्ला 2,000 रां लानानै ओंखारखा होननानैबो फोरमायथिदों। मानोना कारफिउ सिफायनायनि दायाव मोनाबिलियाव बेरायनो ओंखारनायब्लाबो 2,000 रांनि जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै फोरमायथिदों। फेक्टरियाव अर नांनायजों सा 52 सुबुंनि जिउ खहा। बे गिख्रंथाव जाथाया बांलादेशनि राजथावनि ढाकानि खाथियाव थानाय सेजान जुस फेक्टरियाव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला अरा फेक्टरिनि गाहायनिफ्राय जोंखांबोनानै बिल्डिंनि गोजौ थाला फारसे साग्लोबहैदोंमोन। फेक्टरियाव केमिकेल थानायनि थाखायनो अरा हरखाबै फेक्टरिखौ मन'ग्लाबदों। लोगोसे फेक्टरिनिफ्राय ओंखारनो थाखाय मोनसेल' दरजा दंमोन, जाय दरजायाबो बायजोनिफ्राय ताला मारिनायमोन। आरो फेक्टरि सिङाव अर खोमोरनायनि थाखाय जि खाबु थानो नांगौमोन बेबो थोजासे गैयामोन, जायनि थाखाय फेक्टरिनि सिङावनो मावथिफोरा हालाय-हाफाय जानो गोनां जादोंमोन। खायसेया गावनि जिउ रैखाथिनि थाखाय बिल्डिं सानिफ्रायबो बारजुमहरदों। बेफोर गासै जाथायजोंनो फेक्टरिनि सिङाव थानाय सा 52 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। मा जाहोननि थाखाय अरा जोंखांग्रोदोंमोन बेनि दासिमबो रोखा खौरां मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना 5 मेम्बार थानाय मोनसे कमिटि दानानै होबाय। निउ दिल्लीआव अनलाइन शपिं आरो नंखाय फरेन गिफ्टनि गेजेरजों थगायग्रा मोनसे कल सेन्टारनि सा 20 खौ दिल्ली पुलिसआ एरेस्ट खालामदों। दिल्लीनि रहिनीआव थानाय बे कल सेन्टारा अनलाइन शपिं आरो फ्रड फरेन गिफ्टफोरनि गेजेरजों गुबैयै नर्थ ईस्टनि सुबुंफोरखौ टारगेट खालामोमोन। दिल्ली रहिनीनि साइबार क्राइमनि गाहाय कुलदीप शेखावत बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा दिल्लीनि रहिनीनि सेक्टर 6 आव मोनसे नंखाय कल सेन्टारखौ रेड खालामदोंमोन, जाय कल सेन्टारखौ माखासे क्रिमिनेलफोरा सामलायोमोन। बे नंखाय कल सेन्टारनिफ्रायनो सा 20 दुथांफोरखौ एरेस्ट खालामदों। बे कल सेन्टारा भारतनि गुबुन गुबुन जायगानि सुबुंफोरनो गोसो बोथावना बिथांखिफोर लानानै फैयोमोन, जेरै बेसेन गोसा मबाइलखौ खम बेसेनावनो फाननाय, जेराव कैश अन डिलिभारिबो जायोमोन, आरो बायग्राफोरखौ फोथायहोनो थाखाय इन्डिया पस्टनि गेजेरजों डिलिभारिबो खालामोमोन। नाथाय दुथांफोरा नंखाय मबाइलखौसो फानहरोमोन। उनाव बायग्राया नंखाय मबाइलखौ मिथिनो हानानै फन हरफिनोब्ला नाम्बारखौ ब्लक खालामनानै होयोमोन। बेफोरखौ लानानै आईपीएस अफिसार रबिन हिबु बिथाङा सा-सानजा भारतनि सुबुंफोरखौ सांग्रांथि हरदों। दाम गोसानि मुवा बेसादफोरखौ खम बेसेननि फाननाय आरो ससियेल मिडियायाव समायना हिन्जाव आरो हौवाफोरनि सावगारि होनानै फ्रेन्ड रिक्वेस्ट दैथायहरनाय, बेफोरखौ एक्सेप्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय थिनदों। मानोना दुथांफोरा समायना सावगारि लागायनानै भिडिअ कल हरनानै रायज्लायग्रोयो, बेनि उनाव गावनि सोलेरखौ दिन्थिनानै भिडिअ रेकर्ड खालामनानै लायो। बेखौनो उनाव ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो हुमखि होनानै रां दाबि खालामो। बेबायदि जाथाया दा जागासिनो दङ, बेनिखायनो सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायहरदों। जम्मु एन्ड काश्मीराव फिन इन्डियान आर्मी आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनायाव 2 जवाननि मुंख्लं आरो 2 उदखारिनि जिउ खहा। मुंख्लं जानाय इन्डियान आर्मीनि जवानफोरनि मुङा फारियै नायब सुबेदार श्रीजित एम आरो सिपाही मारुप्रलु जसवन्त रेड्डी। फोरमायथिनाय बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरी जिल्लानि सुन्दरबनी सेक्टरनि दादल फरेस्ट ओनसोलाव लाइन अफ कन्ट्रलनि खाथियावनो उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाया जादों। लाइन अफ कन्ट्रलजों पाकिस्तानी उदखारि हाबफैगोननि खौरां मोननानै थांनाय 29 जुननिफ्रायनो गोख्रों नोजोर लाखिबाय थानाया जादोंमोन। बेयावनो रैखाथि बिफान आरो पाकिस्तानी उदखारिफोरनि गावलायलायनायाव 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो 2 जवानाबो मुंख्लं जानो गोनां जादों। उदखारिफोरखौ गावथारनो हानाय जायगानिफ्राय 2 AK-47 राइफल आरो माखासे गुलिबो हमनो हादों। मख'नो गोनांदि बिनि सिगांबो जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा आरो कुलगाम जिल्लायाव लश्कर-इ-तैयबा उदखारि हान्जानि 4 खौ रैखाथि बिफाना गावथारनो हादोंमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।